Hello everybody. Nih berat gobaवनि उनाव देलाया माया मोखां सुवा माया जोङो ओंखारबोदों। सानैल' बैसागु शुट दङ। आं फुङावनो देलायहोखांबाय मेकआप सेकआप एभ्रिथिं कमप्लिट। दा थांनानै शुट लाहैनो नांसिगौ आरो ओमफ्राय दा जोंना गारिया टाटा मेजिकसो मोखांजों मोखां नायलायग्रा मोखांजों मोखां नङालै बे ओमफ्राय थांनोसै आरो शुटिंआव सानैल' नै बिराद इन्टारेस्ट आं बैसागु शुटिं माने इन्टारेस्ट मोनथारो दामनाय देनाय माबा माबि थाथारोना जोंखौ ब्लग बानायनो फोरोंदोंमोन आं फोरलालायदोंब्रा नोङो नै ओरै औ बेखौ जेनेबा दे दा नुवागारा माबायदि नुदों बेबा जोंना फाग्लिया बहाय मा होनदो हो नैबेनिसो मिडियननि मैया खायाखैना रेडि जाजोबथारबाय बयबो रेडि जाजोब्बाय नै बयबो नै आदा माइकेला ओरै डाइरेक्सन होगासिनो बास नै आदा माइकेला डाइरेक्सन होगासिनो बिथरायनो माबायदि मोना जागोन र' थिगानो तुगि मालाय एनार्जि गैला 2:30 जाबाय दां ओमफ्राय 2:30 बारबाय 3 जानोसै ना ओंखाम खुबाय दा ओंखाम जानोसै फुंनिफ्रायनो शुट लाबाय थादोंना एकदम दा नै ओंखाम जानो रेडि फैदों माने बिरादथा माने शुट लादोंब्लाबो माने एनार्जि गैयिनि थाखाय आं भिडिअ क्लिप्सखौनो लायाखिसै आरो नै ज'नो ओमफ्राय आंनि एसिस्टेन्ट निउ मेकआप आर्टिस्ट फार्स्ट टाइम ना माबा एलबामाव मेकआप खालामनाया ओंखारबाय थागोन लासैनो बैसागु समायोब्ला सानैजों मन्दिराव थांनि नोंनि खाफालाव बांसिन दुथुनि
दा लायै लायै जोंना शुटिंआ अलमस्ट जोब्बायानो माने जोबनायनि लामायाव दङ आरो जोबनो हासिगोन दहाय मोनसे सानदोंमोन जेब्ला अखा हाहां जादोंमोन नायलाबा फोजोबनो हानाय नंला बिदि जाबायमोन ओमफ्राय जोंनाबो टाइमा बिराद सर्ट नालाय गाबोन अखानायबानो बेलेगाव आरो खारलांनांगौ दं ओंखायनो हानायमानि फोजोबनो नाजादोंमोन ओमफ्राय फाइनालि हामारसिगोन आरो फोजोबनो आंथ' साननै जाबाय शुटिंआ साननैनि गेजेराव बे सानसेनिखौल' दिन्थिनो हाबाय खिन्थु आं एसेबां ब्लग लाबाय थानो हायाखै माने मेकआप आर्टिस्टफोरा एसे खस्थ' मोनो नालाय माने गासिबो खस्थ' मोनखायो थेवबाबो बयबो गावबा गावनि जायगायाव खस्थ' मोननानै लायो आरो जेनेबा लाइक फुङाव देलायहोदो देलायखांनायनि उनावहाय आं 1.5 घन्टासोखौ खस्थ' खालामनानै थाखानांगौ नालाय ओमफ्राय बेनिफ्राय जिखुनु जा गासिबो खस्थ' मोनो आरो बुंथ'ला ओमफ्राय नै दा लास्ट टेक बेनो जोबसिगोन ओमफ्राय बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय आसा खालामो नोंथांमोना गोबावनि उनाव नायदोंबाबो आंखौ मोजां मोनगोन होननानै थेंक इउ स' माच फाइनालि जोंनि शुटआ जोब्बाय जोबमारबाय जों दहाय बिराद सिन्था जाबायमोन ना जोबा साननानै खारन जोंना बयनाबो पार्सनेल बिजनेस दंजोबो नालाय बेहा दखान दं आंहाबो आलादा प्रजेक्ट दं आरो बेनाबो आलादा प्रजेक्ट दं बेनाबो साब्रैबो जोंना आलादा आलादा प्रजेक्ट दंजोबो बेनो जाबाय पार्सनेल बिजनेस बोथोरानो जोंजों बारा सापर्ट होआ बायदि जादोंमोन बेयाव सोरबा सोरबा मुदब जादोंमोन आरोना ओमफ्राय आं ट्रास्ट दंखायो जोबगोन होननानै दिनैहाय ओंखायनो आङो बिराद जस होबाय जोबथारनांगौ आदा जोबथारनांगौ होननानै आङो बुंबाय नालाय ओमफ्राय दाना बेयावनो बोरैबा बोरैबि आंनि नाजानायाव जोब्बाय खिन्थु आंहा माबायदि नुदों जेनेबा गामियारि बायदि नुवाखै जाखो मिडियननि मेकआप खालामनाय माबायदि नुदों ओमफ्राय फुल गामियारि बायदि जाना जायाखै दे लोगोफोर खिथाहर ओमफ्राय आङो बे बारावहाय साबसिन मोनदों मेकआप खालामनो मानो होनोब्ला मिडियन ओरैबायदि जागोरदोंमोन फार्स्टआव आं ओरैबायदि गोरोमोना ओमफ्राय मिडियना आंखौ ओरैबायदि फार्स्ट खोनाजेननाय लोगो लोगो सोर बे जाना सोंदों बियो बिथारा होननाय खोनानाय लोगो लोगो आयु आदा बियो बिराद गोरोमो आं सहायनो हानाय नंला सानखादोंमोननो ओमफ्राय आङो टारगेट लाखादों आरोना बेयावनो मानोखायनो आङो एसे एसे अखा होदों बार होदों आरोना नों बिदि बार होनो हाग्रा आरो औ आंखौ मोनोब्रा माने नोंसोर आंखौ बयबो होनदोंमोन केमेरा खेबग्रायाबो होनदोंमोन ओमफ्राय आदा माइकेलाबो होनदोंमोन आंखौ जेनेबा बेना जेबो प्रब्लेम गैया बेस्रा गोलोमनायानो गिजायो माने बेयो मेकआप लाबाथाय गोलोमा दै खिन्थु मेकआप लाबाथाय बिराद गोलोमो बियो इभेन मिन्थिगौना एसियाव दोनबाबो गोलोमो बियो मानोबा ओमफ्राय आरो बेयावथ' बैसागुआवथ' मोसानाय जाबावोसो ना गानफब जोमफब ओंखायनो बयखौबो खिन्थु आङो एबारहाय माने बयनिबो सिन्था जाजोबदोंमोन आंखौ गोलोमनायखौनो ओमफ्राय एबार आं बयनिबो सिन्थाखौ टेनसनखौ फ्रि खालामबाय एबार आंखौ मानसिफ्रा बखिनो हाला मोजां मोनफिनसिगोन आहाबो मोजां मोनसिनबाय लिंहरदो होनफिनसिगोन खोमा आहाबो मोजां मोनबाय बिनि थाखायनो आं दहाय होनदों बिदिनो मोखां स्किना बिदि थाबाय थायोबा होननानै एनिवे बाय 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 लोगोफोर नेनानै थाबानो जाबाय जोंनि मिउजिक भिडिअखौ थाब नुगोनदां ना थाब नुगोन माबाफ्रा थाब नुगोन थांजोबसै दा जों गावबागाव न'आव गावबागाव बङाइगाव थांनोसै बेहा क'क्राझार थांनोसै क'क्राझार बाय बाय गाइस बाय